गिबियावनो बयखौबो जोंनि YouTube चेनेलावहाय बरायनानै लानाय जाबाय। जों दायो बेयावहाय सावरायनो नागिरदों थाखो 9नि सावरायफिननाय आयदानिनो जोंनिया बे नैथि खोन्दोनिनो जेनाखि सुमिन मेनसुरेसन बिनिनो जोङो 10 नाम्बारनि सोंनायनिफ्राय सावरायगोन जोङो। सिगांनि भिडिअआवहाय जोङो 9 नाम्बारसिम सावरायखांखाबाय। दायो जोंना बेयाव 10 नाम्बाराव दङ गंसे आयतनि सोरगिदिं सिमा 10 नाम्बारनिफ्रायसो जोंनिया बेयाव दङ जोंना गंसे खांसिनि दब्लायथि 616 बर्ग सेन्टिमिटार जायोब्ला खांसिनि सोरगिदिं सिमा बा थोरसि, खांसि माने थोरसि बेना बिनि जोङो मा खालामनांगौ जोङो सोरगिदिं सिमा दिहुननांगौ। जेबो खांसिया मा जोंना बेंखन महरनि जायोना, बेंखन महरनि जों मोनखाबाय जे बेंखननि दब्लायथि दिहुननायनि फर्मुला आरो सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाखौ जोङो मैयानि भिडिअआवहायनो जोङो सावरायखांबाय जोङो। दायो बेयावहाय जों होनदोङो बेयावहाय जिनाखि दब्लायथि गंसे खांसिनि ना जोंना 10 नाम्बारनि बियो 10 नाम्बारनि सलुसन 10 नाम्बारनि सलुसन जोंना दङ जे गंसे खांसि होनदों, खांसिया मा जोंना बेंखन महरनि जायोना बेबायदि जे बिनि जिनाखि दब्लायथि बेयो बेसेबां होनदोङो जोंना 616 बर्ग सेन्टिमिटार माने सेन्टिमिटार स्कुवेर। बेनिफ्राय जों माखौ दिहुननांगौ नैबे सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननांगौ। सोरगिदिं सिमाखौ दिहुनोब्ला जों मा खालामनांगोन जे मोनसे बेंखनाव मा जोङो बेयावहाय मा थायो जोंहा मिरु थायो जोंना ना, होमबा जोङो बेयावहाय जोङो जेनाखि सोरगिदिं सिमा दिहुननांगौ सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मामोनलाय जोंनिया सोरगिदिं सिमा दिहुननायनिया जेनाखि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मामोन जोंना पाइ इनटु डि एबा खाव नङाब्ला मा लिरनो हायो जोङो एबा 2 पाइ इनटु आर मानि सखाव मानि 2 पाइ लानाय मानि मा जे बेयावहाय डि मानि मा जोंनियाहाय आर मानि मा जायो जोंना डि बाइ 2 जायो बेना आर इज इकुवेल टु डि बाइ 2। बेखायनो जोंनिया बेवहाय आर खौ लायोब्ला जोंना मा जानांगोन 2 पाइ जानांगोन मानि बेवहाय जे जोंनिया मा आर इज इकुवेल टु डि बाइ 2 नालाय। दानिया जोंनिया बेनिफ्राय जों दाना दब्लायथिनि सोमोन्दोखौ नायदो जोंना दब्लायथि दिहुननाय फर्मुला मामोन पाइ आर स्कुवेर पाइ आर स्कुवेर। अब्ला जोङो बेवहाय जोङो नैबे दब्लायथि जोङो सोरगिदिं सिमा दिहुननायाव जोङो दा आरनि मानखौ दिहुननानै जोङो दिहुननो हागोन जे बेवहाय जोंना दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया पाइ आर स्कुवेर दंखायो नालाय ना, ज' जों आरनि मानखौ मोनगोन। बेनिखायनो नैबेजोंहाय जोङो सोरगिदिं सिमाखौ जोङो दिहुननो हागोन। बेवहाय होनबा जोंनिया दब्लायथि होनाय दं, दब्लायथिया बेसेबां जोंनियाहाय 616 ना। होमबा जोंना दब्लायथि दिहुननाय फर्मुलाखौ जों लिरदो पाइ आर स्कुवेर इज इकुवेल टु 616 ना। होमबा 22/7 इनटु आर स्कुवेर इज इकुवेल टु 616। जों बेखौहाय पाइनि मानखौ बेसेबां हमनानै लानाय जायो एबा 3.14 होननानै हमनानै लानाय जायो जोङो। दानिया जोंना मा जागोन बियो आर स्कुवेरा मा होनो 22 जों सानजाबगोन बियो ना, होमबा 7आ मा जागोन बियो दानखौ सानजाबोब्ला 616 जोंहाय सानजाबहैगोन बियो। होमबा बियो 22 आर स्कुवेर इज इकुवेल टु मा जायो सानजाबब्लाथाय जों मोनगोन 4312 मोनगोन जों सानजाबब्लाथाय। होमबा दाना जोङो आर स्कुवेरखौ लाखिदो जोङो, होमबा 4312 खौहाय 22आ रानहैसिगोन। दानिया जोङो बेखौहाय 22 जों 4316 खौ रानब्ला जों बेसेबां मोनगोन 196 मोनगोन जोङो 196। दानिया जोङो आरनि मानखौ दिहुनदो, आरनि मानखौ दिहुनब्ला बेयोहाय स्कुवेरा मा जागोन जोंना बर्गआहाय बर्ग रोदा जायसिगोन ओरैजाय ना। होमबा जोंनिया मा जागोन 196नि जोङो मा खालामदो जोङो बर्ग रोदा दिहुननांगौ। मा खालामनांगौ जों बर्ग रोदा दिहुनबा आगदा खैजानिफ्राय जरा लाबोनांगौ जों ना। बेवहाय से आग्लायबाय जे सेखौहाय माजों सानजाबब्ला जोङो से मोनो एखेजों एखे माबे अनजिमाखौ जोङो माबे एखे अनजिमाखौ जोङो एखे सानजाबब्लाना जेरै 1 × 1 सानजाबा मा मोनो जोङो 1 2 × 2 इज इकुवेल टु 4 सो मोनो जोंना। होमबा 1 थाङो जोंनाहाय 1 × 1 जों एखे सानजाबनांगौ होमबा 1। दाना जों मा 96 खनसेनो बोख्लायनांगोन जोङो बेबायदि बर्ग रोदा दिहुननायाव खनसेनो मोननै बोख्लायनांगौ जोङो जरा। बेनिफ्राय बेवहाय मा थायोमोन जोंना 2 थायो, 2 जों 1 सानजाबबा 2। दाना जोङो माखौ जोङो मा होनो स्कुवेर खालामबा 4 मोनगोन बेखौहाय 6 मोनगोन बेखौ नायदो ना। माबे अनजिमाखौ जोङो स्कुवेर खालामबा 4 मोनो 6 मोनो जे जों मोनो 4 सानजाब 4 16 मोनो, 6 सानजाब 6 बेसेबां मोनो 36। दाना जोङो बिसोर मोननैयावहाय ना 26 होनानै नायनोसै जोङो 4खौ स्कुवेर खालामबा मोनो आरो 6खौ स्कुवेर खालामबा मोनो। दाना जोङो 4 होनानै नायनोसै 24/4 4 सानजाब 4 16 1 8 9 होमबा जोंना मिलायबाय। होमबा बेयाव थांगोन जोंना 4
बेयावहाय 96 होमबा मा जागोन 192 नि बर्गदैया जोंना 14 सेन्टिमिटार नालाय सेन्टिमिटार जागोन बियो दा जोङो सोरगिदिं सिमा दिहुनसै जोङो सोरगिदिं सिमा दिहुनसै सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला मामोनला जोंना बेंखननियाहाय पाइ आर स्क्वायर ना पाइ आर स्क्वायर बे पाइ आर स्क्वायर नङा जोंनियाहाय मा जायो 2 पाइ इनटु आर ना 2 पाइ इनटु आर बेवहाय जागोन जोंना 2 इनटु 22/7 इनटु 14 बेखौ दानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 2 सानजाब्ला बेसेबां मोनगोन बेवहाय 44 बा 2 जोंहाय 88 ना 88 मा जागोन 88 सेन्टिमिटार तो जोंना एन्सारा मा जागोन 88 सेन्टिमिटार होमबा 88 सेन्टिमिटारा बबाव दं जोंनाहाय नैबे सियाहाय ना सि नाम्बारावहाय जोंना दङ सि नाम्बाराव जोंनियाहाय तो जोंना 10 नाम्बारसिमा मा दंमोन जोंनियाहाय 10 नाम्बारसिमा जोंना बेनो दंमोन जे जोंना बासिनांगौमोन जोंना बबे मोनसेयाहाय थार फिननाया बेखौ जों बासिनांगौमोन जोङो दाना जोंना 11 नाम्बारनिफ्राय मा बेबायदि बासिनाय नङा जोङो दाना जोंना 11 नाम्बाराव मा दं नायनोसै जोङो ना 11 नाम्बाराव दं गंसे आयतनि सोरगिदिं सिमा 120 सेन्टिमिटार आरो लावथाइ 40 सेन्टिमिटार जायोब्ला आयतनि दब्लायथि दिहुन जे बेवहाय आयतनि बेवहाय होनाय दङ सोरगिदिं सिमा होनाय दं ओमफ्राय लावथाइ होनाय दङ जोङो आयतनि दब्लायथि दिहुननांगौ स' जों आयतनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाखौ जों मेन भिडिअआवहाय जों मोनथिखाबाय जे आयतनि दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया मा जायोमोन जोंनियाहाय L इनटु B इजिकुल मा जायो जोंना दब्लायथि दा दब्लायथि जे बेयाव जोंना दब्लायथिया होनाय दंखायो ओमफ्राय जिनाखि मा होनाय दंबाय जोंनियाहाय लावथाइ होनाय दं L नि माना होनाय दं L नि माना होनाय दङ आरो बे दब्लायथिया होनाय दं जों माखौ दिहुनना लाग्रोनांगोन जोङो जे जोंना दब्लायथि बेया मा जोंना सोमोन्दोआहाय L इनटु B ना जे जोङो बेयावहाय सोरगिदिं सिमा दिहुनोब्लाबो जोङो मा मोनसे जखानि मानखौ मोननैबो जखानि मानखौ जों नांथारगोन जोङो L नि मानखौबो नांगोन B नि मानखौबो नांगोन जा बेयाव L नि माना होनाय दङब्ला जोङो मा B नि मानखौ जोङो दिहुननानै लानांगोन जोङो ना होमबा बेयावहाय 11 नाम्बाराव जोंना होनाय दं मामाया होनाय दं जोंनियाहाय लावथाया होनाय दं बेसेबां जोंनिया 40 सेन्टिमिटार लावथाया होनाय दं 40 सेन्टिमिटार बेनिफ्राय सोरगिदिं बे दब्लायथि ना बेवहाय जोंना सोरगिदिं सिमायासो होनाय दंना सोरगिदिं सिमा माने नै बियो होनाय दङ ओरैजायहा बियो ना सोरगिदिं सिमा अब्ला जों मा नैबे दब्लायथिखौसो जोङो दिहुननांगौ दब्लायथिखौ ना दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया L इनटु B होमबा जोंनो B नि मानखौ नांगोन जोंनो ना जों B नि मानखौ दिहुनगोन होमबा बेयावहाय जोंना मा सोरगिदिं सिमाया होनाय दङ सोरगिदिं सिमाया बेसेबां 120 सेन्टिमिटार तो जोंना सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मामोनलाय जोंना 2L प्लास B लावथाइ दाजाब अरथाइ इजिकुल टु मामोन सोरगिदिं सिमा बियो सोरगिदिं सिमा जोंना सोरगिदिं सिमा होनाय दङ होमबा जों बेजोंहाय B नि मानखौ जोङो दिहुनना लानांगोन जों मिथिगौ सोरगिदिं सिमा आयतनि सोरगिदिं सिमा समान मा जायो 2L प्लास B ना तो 2L प्लास C सोरगिदिं सिमाया जोंना होनाय दङ 120 होमबा जोङो 2L प्लास B बेखौ रानोब्ला बेसेबां मोनगोन जोङो 60 ना 2 जोंहाय 120 खौ जोङो रानोब्ला 2 जों जोङो 12 खौ रानोब्ला 6 ओमफ्राय लाथिख'बा लाथिख'आनो ना तो जोङो बेवहाय लिरनो हायो L नि मानखौ जोङो होनानै लानो हाखायो सरि बेवहाय L नि माना जोंना बेसेबां दङ 40 बेखौ 40 होना लायो जाहाय जोङो अब्ला मा जागोन बेवहाय 40 प्लास B इज इकुअल टु 60 अब्ला मा जागोन बेवहाय B खौ लाखिदो जोङो होमबा 60 माइनास 40 इज इकुअल टु जागोन बियो 20 सेन्टिमिटार दाना जों माखौ दिहुननांगौ दब्लायथि ना बेनिखायनो जोंना L नि मानखौ जों मोनबाय होमबा दब्लायथि समान L इनटु B L नि माना बेसेबांमोन जोंनाहाय 40 बेनिफ्राय B नि मानाहाय 20 ना L नि माना 40 B नि मानखौ जों दायो दिहुनबाय 20 होमबा जोङो 2 जों 4 जों 8 बिनि 0 मोननै ना होमबा 800 मा जागोन बे सेन्टिमिटार स्क्वायर जोंनिया मा जायो जेनाखि दब्लायथि बिनिया मा जायो सेन्टिमिटार स्क्वायर माने सेन्टिमिटार इनटु सेन्टिमिटार मा जायो सेन्टिमिटार स्क्वायर दाना जोंना नेक्स्टआव मा दङ 12 नाम्बार दं जोंनाहाय 12 नाम्बारनि कुइसनावहाय जोंहा दङ जे खथा मोनसेनि गंसे इन्जुरनि जखाया 4.5 मिटार इनटु 3.6 मिटार आरो 2 मिटार इनटु 1 मिटार जखानि दरजानि थाखाय इन्जुरनि एसे जायगा एंगारनानै दोननाय जादों गाब फोननो थाखाय इन्जुरनि दब्लायथिनि जखा दिहुननांगौ जोङो जे मा होनदों बेयावहाय मोनसे
खथा ना मोनसे मा होनदों खथा मोनसेनि गंसे इन्जुरनि जखा जे जोंहा खथाया मा जायो जेनेबा बेयोहाय बेबायदि मोनसे ना बेबायदि मोनसे आयत महरनि जायो जोंना आयत महरनि लाबाय जोङो ना बेबायदि खथा बेयावहाय मा खालामदों जोंनियाहाय नैबेयावहाय खावसेखिनिखौ मा दोन्दों दरजानि थाखाय दोन्दों जे खावसेखौ बेयावहाय दरजानि थाखाय लाखिनानै दोन्दों जे बेयावहाय 4.5 मिटार इन्टु 3.6 मिटार होननाय माने मा जायो जोंनियाहाय बियो मा जे बिनि 4.5 मा जागोन लावथाइ 3.6 मा जागोन अरथाइ थिग बेयावहायबो बिनिया मा जागोन लावथाइ 1 मा जागोन 1 मिटाराहाय अरथाइ बियो ना थ' जोङो मा खालामनांगोन जोङो बेयावहाय गाब फोनो नांनायखौ जोङो जे बेयावहाय नैबेनि गासै दब्लायथि ना नैबेनि दब्लायथि आरो नैबेनि दब्लायथिखौ दिहुननांगोन जोङो बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो नैबेनि दब्लायथिनिफ्राय जोङो नैबेखिनिखौथ' जोङो दोन्दोंना बेखिनियावथ' जों गाब फुना दरजा बानायनासो दोन्दों बेखायनो नैबेखिनिनि दब्लायथिनि मानखौ जों मा खालामनांगोन जोङो दानख'नांगोन जोङो होमबा मा खै नाम्बारनि बियोहाय 12 नाम्बारनि ना जोंनिया बियो 12 नाम्बारनि जे बेयावहाय जोंनिया होमबा मा जागोन बेयावहाय दब्लायथिया जागोन जोंना जे बेयो वालनि दब्लायथि दे इन्जुरनि दब्लायथि लिरनांगौमोन बेवहाय इन्जुरनि दब्लायथिया बेसेबां जोंनाहाय मा जायो एल इन्टु मा जायो एल इन्टु बि ना माने बे एल आरो बि इन्टु दंखायो जोंना लेखायाव दंखायो इन्टु होनाय दंखायो ना बेयावहायनो जोंना दंखायो जे 4.5 इन्टु 3.6 होनानै दंखायो जोंनिया थ' जोङो सानजाब्ला बेसेबां मोनगोन बेखौहाय 3.6 33 ना 24 बा 27 15 1 12 13 ना दाजाबला बेसेबां मोनगोन जोङो 0 12 1 3 4 5 6 1 दाना जोंहा मा बेयावहायबो दशमिकनि आग्राथिं बेयाव मोनसे दङ बेयावबो दशमिकनि आग्राथिं मोनसे दंना होमबा बिनि मोनसे मा जागोन मोननै होमबा जोङो मा मोननैनि उनावहाय जोङो दशमिक फुनांगोन मोनसे मोननै ना जों बेयावहाय दशमिक फुगोन अब्ला बेसेबां जागोन बेयो 16.20 होमबा बिनि दब्लायथिया 16.20 दानिया मा होनो दरजानि थाखाय गालांनाय दा दरजानि दब्लायथि होबानो जाबाय दरजानि दब्लायथिया बेसेबां जोंनियाहाय 2 into 1 is equal to 2 बेयावहाय मा जागोन जोंना मिटार स्कुवेर जों बेयावहाय मोनबाय 2 मिटार स्कुवेर बेनिखायनो गाब फोननो जे कुइसनाव दङ गाब फोननो थाखाय इन्जुरनि दब्लायथि बेनिखायनो गाब फोननो मा होनो इन्जुरनि मा जागोन दब्लायथि सरि दे आखरा मोजां जायासै इन्जुरनि दब्लायथि मा खालामनांगोन जोङो नैबे गाब फोननायखिनिखौ जोङो दिहुननांगोन ना जोङोथ' बे दरजानिखौथ' दोन्दों बेवहाय जों गाब फुना जोङो ना बेखायनो नैबेखिनिनि दब्लायथिखौ जों दानख'गोन 16.20 माइनास 2 मिटार स्कुवेर मा जागोन बियो जे जोंना बेयावहाय मा दङ दशमिक दं बेयाव दशमिक गैया होमबा दशमिक गैया मा जागोन नैबे दशमिकनि आगसिनिखौ दानख'गोन बियो होमबा 16.00 बिदिना 16.00 बेनिफ्राय सरि 20 दे 16.20 होमबा 2.00 जायो बेना होमबा 0 to 14.20 बा 14.2 एबा 14.20 मा होनो मा जागोन बेयो मिटार स्कुवेर थ' जोंना दिहुननो गोनां जेनाखि दब्लायथि गाब फोनो नागिरनाय जेनाखि इन्जुरनि दब्लायथि बेसेबां जागोन बियो 14.20 मिटार स्कुवेर एबा 14.2 ल' लिरबाबो जायो 14.2 मिटार स्कुवेर ना दाना जोंना नेक्स्ट 13 नाम्बाराव दं जोंना 13 नाम्बाराव दङ जोंना एसे ओरै दङ बेयावहाय दोङो दोंसे थारजों 10 सेन्टिमिटार आखान्थि गोनां बर्ग मोनसे दानाय जाबाय जे मोनसे थारजों मा दोङो बर्ग खालामदोङो मा होनो फानफ्रेबनानै ना जेनेबा बर्ग बानायबाय बेयावहाय बेसेबां बायदि आखान्थि गोनां दोङो मोनफ्रोमबो आखान्थिया 10 सेन्टिमिटार गोनां बर्ग होनोब्ला जोंना मा मोनब्रै आखान्थियाव थायोना बेयावहाय बे मोनब्रै आखान्थिनि जखाया मा जायो समान बेनिफ्राय जिदु थारजों मोनसे आयत दानाय जायो जायनि लावथाया 12 सेन्टिमिटार अब्ला आयतनि अरथाया बेसेबां स' बेवहाय बे एखे मोनसे थारजोंनो आरो मा खालामबावबाय दाना आयत बानायबाय बे आयतयावहाय जोंनिया लावथाया मा दङ 12 सेन्टिमिटार अब्ला बिनि अरथाया बेसेबां जों बेखौ दिहुननांगौ आयतनि अरथायखौ जोङो दाना दिहुननांगौ जोङो थ' आयतनि अरथायखौ जों मिन्थिनोब्ला जों मा खालामनांगोन बेवहाय जे आयतनि अरथायखौ दिहुननांगौ जोङो ना होमबा जोंना लावथाय होनाय दङ जोङो अरथायखौ दिहुननांगौ बेनिफ्राय मा खालामनांगौ माबे दब्लायथिया बांसिन बर्गनि ना आयतनि जोङो बेखौहाय दिहुननांगौ मोननैनिबो जोङो दब्लायथि दिहुननानै ना जोंनिया बे बेसेबां लायो 13 नाम्बारनि ना
13 नम्बरनि जोंनिया बेयाव 13 नम्बराव होनदों जोंनिया जे मोनसे थारजों मा खालामदों जोङो मोनसे थारजों जोङो बेयावहाय बर्ग दब्लाय बानायदों जोंना बर्ग बानायदों जोङो बर्ग जे बर्ग बे माबायदि बर्ग जे बे मोनफ्रोमनिबो आखान्थिया मा 10 सेन्टिमिटार बेबो 10 सेन्टिमिटार बेबो 10 सेन्टिमिटार बेजोंनो बे एखे थारजोंनो जोङो मा खालामदों दानिया बे एखे थारजोंनो दे एखे माने मा बिनि थारनि लावथाया मा जागोन जोंना समान जागोन मिथिबाय बे थारनि जेनाखि लावथाय थारनि लावथाय माने मा बे बर्गनि सोरगिदिं सिमा आरो आयतनि सोरगिदिं सिमा बेयो मा जागोन समान मानो समान जागोन जे बे थारा एखे थारनि गोलावा नैबे गोलावा जोंना मा एखे बेयो एखेथार नालाय बेखायनो मा जागोन बियो समान जागोन बियो होमबा जोंना बेयावहाय होनाय दं बियो 12 बा अरथाया बेसेबां बेखौ जोङो दिहुननांगौ बेनिफ्राय जोङो बिनि दब्लायथि आरो बिनि दब्लायथि सोरनि दब्लायथिया बांसिन जोङो बेखौहाय दिहुननांगौ जे होमबा बेयावहाय बर्गनि सोरगिदिं सिमा बर्गनि सोरगिदिं सिमा जों सिगांनि भिडिअआवनो जों सावरायखांबाय बर्गनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मामोन जोंना 4 * L एबा L माने मा जोंना नैबे आखान्थिनि लावथाय ना मोनसे आखान्थिनि लावथाय एबा एबो हमना लानो हायो जोङो होमबा 4 * 10 = बेसेबां जागोन बियो 40 सेन्टिमिटार दानिया जोंना मा जागोन दब्लायथि बर्गनि दब्लायथिया मा जागोन जोंनाहाय मा जायो L² L माने मोनसे आखान्थिनि लावथाय बेसेबां जोंना 10 बेसेबां जागोन बियो 100 मा जागोन सेन्टिमिटार स्कुयार बेनिफ्राय दाना जोङो आयतनि जेनाखि अरथाय बेखौ जों दिहुननांगौ ना आयतनि अरथाय जों मा मोनोमोन जोङो लावथाय 2 बिनिफ्राय L + B = मा जायोमोनलाय जोंना सोरगिदिं सिमा जे सोरगिदिं सिमा एसे उल्था लिरबाय सोरगिदिं सिमा समान समान मामोन जोंना 2L + B माने सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुलाया मा जे जोङो लावथाय आरो अरथायखौ दाजाबनानै जों मा खालामनांगौ जोङो 2 जों सानजाबनांगौ जोंना बेयावहाय मा जागोन जोंनिया जिहेतु मोनसे थारजोंनो जोङो बर्गखौबो बानायदों आरो बर्ग महरनिबो बानायदों आरो आयत महरनिबो बानायदों बेखायनो मा जागोन बेयावहाय बर्गनि सोरगिदिं सिमाजों मा आयतनि सोरगिदिं सिमाजों समान जागोन सिमा समान जायोब्ला मा आयतनि बेयावहाय जोंना होनाय दंखायो बियो 12 + B बिनि सोरगिदिं सिमाया बेसेबां जोंनाहाय 40 2 जों इखौ दानोब्ला 20 ना B = 20 - 12 = 8 सेन्टिमिटार होमबा जोंना जेनाखि बेयावहाय आयतनि अरथाया बेसेबां जागोन जोंना होमबा अरथायाहाय जोंना 8 सेन्टिमिटार आयतनि अरथाया जोंना मा 8 सेन्टिमिटार दानिया जोङो मा आयतनि दब्लायथि दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन लायो दब्लायथि L * B दब्लायथि L * B L नि माना बेसेबां जोंनाहाय L नि माना होनाय दंखायो जोंना 12 बेनिफ्राय अरथाया 8 होमबा 16196 सेन्टिमिटार स्कुयार होमबा बेवहाय नायदो बिनिया 96 आयतनिया बेनिफ्राय बर्गनिया बेसेबां 100 अब्ला सोरनिया बांसिन जाखो देरसिन जाखो होमबा बर्गनि दब्लाया मा होनदों बर्गनि दब्लायथिया मा जागोन जोंनिया बर्गनि दब्लायथिया बांसिन होमबा जोंना मा जागोन बर्गनि दब्लायथिया बांसिन बर्गनि दब्लायथिया बांसिन दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलावहाय गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय गोजोन्थों।